देलाय मालाय बहा थांनो मायदोंलै खैना गोदान बायदि सिनबाय ने आंखो नङा नङा खैना गोदान बायदि नुदोनाखै Hi guys, welcome back to my channel. So लोगोफोर नै देलायनानै फैबाय खैना गोदान बायदि देलायबाय आरोना फागुन बोथोरनि दा फागुननि हाबा जानो थांनो मायदों जोङो बोराइजों फागुन बोथोरनि नङा होमबा नै बोराइया थाबायबाय थादो साइडआव खिथिया मोखां खिथिनो लाजिनोयो ना ओमफ्राय नै न'निफ्राय ओंखारना फैबाय थादो दा देलायबाय माबायदि नुदोलै देलायनायखाय होनबाय नाफुलबो गानलायबावदोसो नै दिनै हामास नुसनाय मोनदों आङो नाफुलखौ मा होनदों ने नाफुल गाननायखौ नुवाखै मोजांसो नुदों आरोना आंथ' हामास नुसोदों आरो स' लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो जोबजासिम आरोना ओमफ्राय लोगोसे नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदो थाबैनो दे ओमफ्राय लाइक शेयार कमेन्ट आरोना नोंथांमोना थ' हाबायाव थांनि आरोना नोंथांमोनजों बेखौनो शेयार खालामनोसै आं दा थांबाय थादो हाबायाव थाबायनानै नायलांबाय थादो नोंथांमोना दे बयबो gandaबो मोजां नङा ना नै लोगोफोर दायो हाबा दानो थाखाय आरज गाबगासिनो आरोना जोंनि गामिनि मानसिफोरा हाबा फोजोबबाय दा बेवहाय आरज गाबबाय थादो ना मानसिफोरा इले जना दोंसै नायबाय थादो आरोना आरज गाबनायखौ मानसिफोरा जनानैहा हाबा फोजोबनाय हाबा दानायखौ नायबाय थादो जनानैहा आंबो जनानै नायबाय थादो ओमफ्राय नै गाइसमोन दा जोङो खैना दोन थांनायदों आरोना आइदे नायना होदो लोगोफोरा लाजिदो खैना दोन थांबाय आरोना जोङो नावहा मानसिफोरा गालेक्टिफ्राव खैना दोननो थांग्रा मानसिफोरा बासाव गाखोजोबना दोङो दा दोनना फैनोसै आरोना खैनाखाय नायलांबाय थादो लोगोफोर नै दा जों फाइनालि सफैबाय दरालानि न'आवहाय खैनाखौ बरायदो आथिं सुदो
लोगोफोर खैना दोनथांनाया मोनफैबाय न'आवहाय ओमफ्राय सोरांहाफैदो आरोना जोङो न'आव फैनाया ओमफ्राय दरा लानावहाय भिडिअ लाबाय थाजासै ओमफ्राय उन्दुनोबो खस्थ' जाबायना गारियावबो उन्दुलांदों आङो ओमफ्राय दरा लानावबोथ' जे टेन्ट हयलायलायदों उन्दुनो ओंखारनानै भिडिअखौनो लानो हाजासै ओमफ्राय खैनायाबो गाबसोदो ओमफ्राय आरो खैना दोनथांग्राफ्राबो गाबसोबाय भिडिअ लाबाय थानाय जादियासै आरोना आङो ओमफ्राय स' लोगोफोर मेगनखौसो बुथि बुथि नुबायना माबा आंनिखौ मेगन मोदै जानायखाय होमब्ला आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै आरोना नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन आरोना बाय बाय